नैबे जाबाय इटानगर थांग्रा लामा ओमफ्राय नैबे एयारपर्ट हाबग्रा लामा आरोना ओमफ्राय दायो बेजों हाबलांनोसै आङो एयारपर्ट थांग्रायाव ओमफ्राय नै ओरैबायदि बरिया मैखुन बानायनानै दोनदों आरोना मैखुननि सावगारि ओमफ्राय नै ओरै लामाया थांबाय थानोसै बेजोंहाय ओमफ्राय ओरै हयनै बेयाव मा जादों एबा माबा मोनसे मिटिंफोर जादों खोमा नै मानसि जमा जानानै दं ओमफ्राय दायो आं बेजों थांबाय थानोसै एसे नायलांबाय थाबानो जाबाय दायो आं थांगासिनो दं धनिपल' हलंगि एयारपर्टआव आरोना दायो लामा गेजेराव दंगासिनो दं आं मोनहां जाबाय ओमफ्राय बे जाय जायगायाव आं दायो दंना बियो ओरैबायदि मोजां माने भिउ पइन्ट आरोना बियो ओरैबायदि मोजां नुयो सिगांनि एसे नाहरबानो जाबाय नै वाव ओरैबायदि बरिया नुखायो आरोना गाइसमोन नै बेयाव माने बै गांसोखौ ओरैबायदि बरिया नुयोना ओमफ्राय फुला बिबार बाराखै दै सिगांनि भिडिअआवहायबो होनाय जादोंमोन आरोना आङो बिबार बारनाय नै दा अबावबाल' बिबार दं ओमफ्राय नै बरिया जाखाबाय माने भिउ पइन्ट दै बियो ओरैबायदि मोजां ओमफ्राय नै उनजोंहाय बे गोजौ आरोना दायो आं डाउनाव मोनफैबाय दायो आं ओरै गेट खाथिसिम थांबाय थानोसै आरोना नोंथांमोननो खोन्थाहैनि नैबे जाबाय हामगरिग' रेस्टुरेन्ट आरोना ओरैबायदि एभेलेबेल मा नांगौ मोनजोबो नैबे एयारपर्ट गेटआव थांनायनि लामा सेरावनो बे रेस्टुरेन्टआ नै रेस्टुरेन्ट दाबा दं बेयाव फुरा बुस्थुआ एभेलेबेल मोनजोबगोन आरोना बेयावबो धनिपल' एयारपर्टनि भिउफ्रा ओरैबायदि इन्टारेस्टिं माने जायफ्रा फैफेराखै फैबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै माने ओरै उनजोंहाय खासि बिबारा गुफुरनो ओरैबायदि बरिया नुयो माने नै जायगाफ्राबो प्लेसफ्राबो हाजो सेरावनो बहुद बरिया माने गेटआ खाथियावनोसै आरोना बै नुहुरनायानो गेटआ ओमफ्राय आं दा बेजों थांला नैबेयाव थांसै रायजोफोर सोरबाफोर बेखौल' मानो खोन्थायो सानदों जानो हागौना ओमफ्राय माने आंना न'आ बे खाथियावनो आरोना बेजों नांजाबनायानो जायो ओमफ्राय दायो आं नैबे लामाजों थांनानै गोजौनिफ्राय दिन्थिहरगोन दै गेटखौ नै दायो मेन गेटआव मोनफैबाय आरोना आङो ओमफ्राय नैबेनो जाबाय मेन गेटआ ओमफ्राय सिङावहाय लहानि गेट दं बे बिसिनि गावसिनि ट्रेडिसनेल गेट आरोना बियो नैबे गेटआ औवाजों बानायनाय ओमफ्राय मोजाङानो बानायदों आरोना बहुद बरिया जादों बै सिगांनिफ्राय बै गाहायनिफ्राय थांनानै नायबा ओरैबायदि मोजां आरोना माने बेलासिनि समाव ओरैबायदि मोजां नुयो नै दा गारिफ्रा हाबफैगासिनो दं सोरबा ओंखारलांगासिनो दं नै बै एयारपर्ट सिंनि भिउफ्रा बेफोरबायदि आरोना गाइसमोन नै ओरैहाय बेबायदि नुहुरो आरोना खाथिनिफ्रायनो ओमफ्राय ओरैहाय नैबे सेरावनो हाजो दं नालाय बे हाजोनिफ्रायथ' ओरैबायदि क्लियार नुहुरजोबो माने दायो नैबे गाहायनिफ्राय ओरै होथेलाबायनाय जायो बारा नुवा